नै बेखौ मा होनो न'आव थाग्राफोर दावगग्राफोर नायना लाखा असायब'फोर जानोलाय अर्डार खालामफै नेपलि रेस्टुरेन्टआव गायफोर नै तिनसुकिया एक्सप्रेस इसका नाम विकास वो नेपाल का यार मेरा दोस्त बना रहा है इधर देखो बना रहा है कस्टमर का बना रहा है कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर ब्रेक निकालना है ब्रेक दे दिया नायना लाखा नै ब्रेक बानायग्राफ्रा नायनो बेयाव नायना ला नै रिया आरोना असायब'फोर ओरै थुनानै होरा क्लिक खालामनानै हो ओरै लाइक खालामनानै हो असायब'फोर ज' नुनानै जाफोर नै बिनिसो फुगोन बिनिसो ज' नुनानै जा बे किउटिनो बिल जाबायो अर्डार खालामबायना अनलाइन आरोखियो जाता ओरै हो मुजि सिकने हो मा सिकने